त्रिपुरा मथानि एगेन्स्ट गोबां बर' गोबां कक साइदों जारा सिसि मांसि दल साथ' नरक नुखोना थांनायाव बुबागानो खाग्लाबो दुङै ताबो वाइसेनो गबनि मा थांका ओमहाय गोबां सिसि मांसि दल दङ जिनि बुबागानो मुक्ति खिलायनो र 2021 एडिसि निर्वाचननि सिगां आइपिएफ तिराव मखौ मुक्ति खिलायगा खरक साफाने एमडिसि पास लिया पाताल कइना बुबागानो मखौ मुक्ति खिलायगा उसकां कानारो बुनि जे खास बरक त्रिपुरा मथ सारेन्डार मारिका जयनिं खाइमानि प्रमाण दङ सुराय साइके आरनि जे टिपिएफ तमाइरो ओमपि आमजायो टिपिएफ नि गाटी हिंगाके जतनो साइमानो सरबं कामी अमरपुर सरबं बुका आरंका सबसे टिपिएफ गाटी करा आ सरबंग ताबक टिपिएफ माइसलाम बुझले हाय गनि मानु साबतंग साबकरे एक समय जों मानसुगै थांमानि आव टिपिएफ बतला नांगौ जिनि दफा जिनि जातिनि बागै बरबो कक साइद दङ कायसा पन्चायतफोर बर' सामलथं कायसा पन्चायतफोर बर' नायकिनि खायथं होनै थांमानि किन्तु इ पाताल कइनानि बुनि जे पलिसि बुनि जे नाहार मुं चायानि बागै बुनि टिपिएफ नि बर' पर्यन्त ताबुक टिपिएफ दंलिया टिपिएफ आकारि फेरेका गासै